नै नायदो लोगोफोर, बेगखौ सेन मारिनो मारिनो नै सेनानो गबाय। ओरैबो नै ओरै थफ्लं हाबलांखादोंमोन आरो। मा जाबावगोन दाना इसोर। जेसेबां खामो खामो एसेबांनो खामानिया भेजाल जायो। इसोर नायलाय, गाबनो ओंखारबाय आं। लोगोफोर, आं दाना थांसै। आंहा हावाय सेन्देलसो गानबावोलै लोगोफोर। नै सेन्देल गानबाय, दाना थांसै। गाइस, आं हारसिं थांबाय दं आरो दा। बे बोरमा मासेखौ सानफ्रोमबो लोगो मोनो आं। इसोर, लाइफआव दिनै मोनसे मोनसे जागासिनो दं। नै लोगोफोर, दानिबो ओंखाम जाबाय, भाजानि थावा बेयावसो नांना फैलायबाय आरो। दानिबो ओंखाम जाबाय, भाजानि थावानो बेयावसो नांना फैलायबाय। मा जागोन? बेगाबो सेना गबाय आरो गस्लायावबो सेक नांबाय थावनि। आरो मा मा जागोनथाय? नै दाउब'फोरा लोगोफोर। होनबाबो खोनाला बिसोरो, आं गोजानाव दं नालाय। Oh my God. नै लोगोफोर, बैग्रिया फिथाइ थाइबाय आरो। ओमफ्राय साननैसो थाना मोनजासिगोन बैग्रि फिथाइ। लोगोफोर, आंना दिनै सफैनाया एसे लेट जाबाय आरो। लोगोफोर, अलरेडि क्लास जागासिनो दं। ओमफ्राय आंना बेगा सेना गदोंमोन ना, ओमफ्राय दा बेखौ बेबायदिसो बोखावनांगौ जाबाय आरो। सेनानो थल्ल' गना होनानै सेस जाबाय। दा बेखौ मारिनोबो हाफिनला आङो, जेने थेने बेखौ बोखावबाय। जानायलायबाय बे गावहा। आसामफ्रा मैगं। नायखादो गाइस, जों मैगंसो खाबाय मैया। आं जाफेराखैलै, आं मोजां मोनो। मुलिसो सामफ्राम एवनानै जा। नै खानोसै आङो, खानोबो अनदों दाखालै। खानोबो अनदों बिदिनो। आं गोथाव मोनसै मासाइखौ। आयु, अ दे, बुरजा जाबा हरगोन दे, बाङाय बाङाय। बाङाय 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 ना एसे एसे, माने न'आवनो दंखायो। न'आवनो दंखायो। ओरै दं दै, जों दानो थांथ'वा, खोनाबाय? नों थांग्रोदो, साबिया लाबोदो। दा गेट मोनबाथाय दे, खोनाबाय? लोगोफोर, क्लासाव फैनाया जों मैगं खाबाय। लोगोफोर, टट'आव लांनो नागिरदों नामा? लाङा, बे जोंसो खानादो जायानो। हेलौ गाइस। हेलौ गाइस, नै बिसोरो बिथांमोना नै मैगं खादो। जानो फैनाय बाजैमोन नामा? मावसोनो बिरगोदा प्लास्टिक दं नामा बेगाव? गैया, लाग्रोथ' दायोसो। मोजां खालामनांगौ।